आयौ मा डेन्जारास बुस्थु बेलाय सोर बानायखो बेखौ आं माब्लाबो नुफेराखैमोन बे बुस्थुखौ बे जिनिसखौ आयौ माबायदि सोबदों माबायदि बोदों माबायदि उखुन्दै हगारदों आरो बथलनि बे गेजेरनिफ्राय मा पाइप ओंखारलायनाय बेलाय बे बुस्थुआ आयौ माबायदि इन्जिनियारिंलै बिसोरो इन्जिनियारखौनो बुंना लानांगोन आरोना नाथाय मोजां इन्जिनियार नङा बिसोरो गाज्रि इन्जिनियारसो माने गावनि देहाखौ खथि खालामग्रा गावनि जिबनजों गेलेग्रा गावनि जिउजों गेलेग्रासो बिसोर माने जिबनजों गेलेग्रा जिउजों गेलेग्रा माने आरो गावनि जिउजोंबो गेलेयै गेलेयै आरो गुबुननि जिउजोंबो गेलेयो बिसोर मानसिफोरा आयौ डेन्जारखा माथो आच्छा नैबे भिडिअखौ बिमा बिफाफ्रा नुदोंना नुवाखै दाथ' बिसोरो उन्दै उन्दै गथ' सोरनिबा बिमानि फिसा सोरनिबा बिफानि फिसा जागोन बियो सोरनिबा बिनानाव जागोन नुदोंना नुवाखै आरो नुदोंब्ला बिमा बिफाया बिनि बेबस्थाखौ लादोंना लायाखै बेमारा एसे जानायावनो फिसायावनो सोखानानै ला आरो जुदि नैबे बेमारा जुदि बाङोब्ला गोबां खरसा जागोन गरसे गरनै टेब्लेटजों हामनाय नङा नैबे बेमारा बेनिखायनो जिथुनाखि नैबे गथ'फोरा दासो गोदानै सोलोंफुदोंब्ला जादोंब्ला नैबेफोरखौ माने बिमा बिफाया नोजोर होनानै फाहामनानै ला नङाबा उनाव उनदाहा खालामनांगोन भबिसतआव उनदाहा खालामनांगोन फस्थायगोन रावबो बिहामजो लांनाय नङा माथो बेबायदिबा बिसोरखौ दिनै ससियेल मिडियायावथ' भाइरेल जाखाबाय मा मोखाङै नोंसोरखौ बिहामजो गनायगोन मा मोखाङै सोर हौवाया नोंसोरखौ हिनजाव होनना गनायना लागोन बहुद डेन्जार गिथावनालै आयौ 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 माबोरै जालांखोब्रा मानो बिदि जादों मानो जाखो मानो बिदि जादों बिमा बिफाया सांग्रां जा कनसियास सिनसियार जा बिमा बिफाया नङाब्ला धंसखा आरोना धंसखा खिन्थु जोङो बेफोरखौ नुयोब्ला गियो गिनायसो फैयो माने समखियो माने आयौ गावसोरजों माने गुबुनखौबो लांफाजोबगोन बिसोरो ओंखायनो जोबोद साननो गोनां जाबाय आंनि बुंनो गोनां बेनो माने बिमा बिफाया सांग्रां जा सिनसियार जा आरो नैबे भिडिअखौ गोबां शेयार खालाम जाहाथे नैबे भिडिअखौ नुवाखैबो जानो हागौ जाहाथे बिमा बिफाया नुनो मोनो आरो मबाइल बाहायग्रा नङाब्लाबो बाहायग्रा नङैब्लाबो खाथियाव सोरबाफोर दङब्ला बे बिमा बिफानो देखायथां नै नोंनि नोंसाजोआ ओरैबायदि माने सोबदों नैफोरखौ सोबदों गाज्रि मुवा जादों लोंदों थ' बेफोरखौ फोरमायथां जाहाथे बुजायनायनि गेजेरजों बे गथ'फोरखौ मोजां खालामनो हायो आरोना मोजाङाव लाबोफिननो हायो जुदि बे गथ'फोरखौ मोजाङाव लाबोनो हायाब्ला बे गथ'फोरजोंनो गोबां गथ'फ्रा लोगो जागोन लोब्बा जागोन आरो जानायगोन सोबनायगोन साखिनायगोन गोथाव मोनब्ला गोबां गथ'फोरानो गाज्रि जालांगोन आरोना थ' बेनिखायनो सांग्रां जा ओनसोलनि गामिनि रायजो राजा नोंथांमोनाबो सांग्रां जा गावबुरा नोंथांमोनाबो सांग्रां जा नोंथांमोननि गामिनिब्ला बे गथ'फोरखौ बुजाय आजायनानै माबा मोनसे मोजाङाव लाबोनो नाजा नङाबा गिथावना आरोना आं बेखिनिखौनो बुंबाय बे समाव बयनिसिमबो खावलायनाय थाबाय जाहाथे जोंनि समाजा गोग्गो जानांगौ जोंनि समाजाव जोंनि गथ'फोरा सोलोंथाइ लानांगौ डक्टर इन्जिनियारिं अफिसार IAS अफिसार UPSC ACS गोबां बेबायदि जानांगौ नाथाय नैबेबायदि जायोब्ला बोरै जानो हागोन जोंनि गथ'फ्रा थ' खावलायबाय जाहाथे तदन्त खालामो खबर लायो आरोना जोबोद दुखुनांथावना आरो गोजोन्थों।